बर' थुनलाइ आफादनि सिङावनो बे सिमलागुरि गामियाव जोङो बे दिनैनि जोङो बे कनफारेन्सखौ जोङो खुंनो आखायाव लादों आरो बे हाबाफारि हिसाबै जोंहा दिनै गिबियावनो जोङो फिरफिला दिखांनाय बे हाबाफारियाबो जों मावखांबाय आरो जोङो जोंनि हालामाव बर' थुनलाइ आफादनि खामानि मावनानै मुंख्लं जालांनाय बिथांमोननि बेखौ गोसोखांनानैबो बे बिबार बावनाय हाबाफारि दं आरो मुंख्लं रमान हांखोआव जे गावनि जिउखौ बावलांनाय बिथांमोननि थाखायबो जों बिबार बावनाय बे हाबाफारि दं आरो बिनि उनाव जोंहा बे गामिनिनो रुंसारि कातिन्द्र स्वर्गियारि बिथाङा बे गामियावनो साहित्य एकाडेमि बान्था मोनदों आरो बिथांनि मुङावनो जोङो थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो बिनि बादैबो जोङो जोंनि हालामाव जोङो जायफोर बर' थुनलाइ आफाद एबा मास्टर हिसाबै फोरोंगिरि हिसाबै बे थुनलाइ फोरोंगिरि बर' रावखौ जों फेहेरनाय आरो फोलावनाय हाबा मावबोदों बिथांमोननि जे फोरोंगिरि रिटायार जानाय बेखौ जोङो बरायनाय बे हाबाफारिबो जोङो लादों आरो बे हाबाफारियावनो जोङो थुनलाइयारि बादायनाय हाबाफारियाव जोंहा दङ सावगारि बोनाय बादायलायनाय जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय आरो गोसोखांथि बादायलायनाय आरो बेबायदिनो जोङो जोबथारनायाव जोङो दिरुं बोनाय बादायलायनाय लादों आरो जोङो गेवलां मेल बे गेवलां मेलबो बे हाबाफारि लादों बेवहाय माखासे थुनलाइयारि बादायलायनाय बेयाव बान्था मोननायखौ बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो बेखौ बान्थाखौ जों राननाय जागोन गेवलां मेलनि आलासि हिसाबै जोङो जोंनि हालामनिनो सासे खननै सालबारिगुरि बर' थुनलाइ आफादनि खननै आफादगिरि जानाय बिथां मुकुल चन्द्र बर' बिथांखौ जोङो गाहाय आलासि लाबोदों आरो जोंनि हालामनि माखासे दैदेनगिरिफोरखौ जों बेयाव लिंनानै लाबोदों बाथ्राया जाहैबाय जोङो जिबायदि जोङो गिबि डिस्ट्रिक्टनिफ्राय बा सेन्ट्रेलनिफ्राय जोङो बिबानगिरि लाबोनांगौमोन नाथाय दिल्लीयाव मोनसे थुनलाइयारि लिटारेचार थुनलाइयारि मोनसे माने हाबाफारि जानायनि थाखाय बेवहाय बुहुतानो दिल्लीयाव थांजोबदों दा बेनिखायनो जोङो माखासे जोंनि एरियानिनो दैदेनगिरिफोरखौ जों लानानै दिनैनि हाबाफारिखौ जों जागायदों। खुलुमबाय 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम साननि आं बयनिसिमबो जोंनि बर' फिसा साफ्रोमनिसिमबो आङो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनै सालबारि बर' थुनलाइ आफादा 34थि गावनि जोनोम सान आरो थुनलाइ आफादनि दिनै 73थि बर' थुनलाइ आफाद जोनोम सान दिनै जोंनि बर' फिसाफोरा फालिदों जोबोद रंजानाय जोबोद खुसिनि दिनै जोङो दिन होननानै बुंनो हायो जाय थुनलाइया जोंनि बर' हारिनि रावखौ गोबां गोजौ फारसे दावखोलांहोबाय दिनै बर' थुनलाइ आफादा दिनै 7,000 बर' रावनि सोदोब बिहुं दिहुनबाय थ' जोंनि बर'आ दा फिसा हारि नङा जोंनि गोबाङानो जोंखौ फिसा हारि होननानै सानो नाथाय जोङो फिसा हारि नङा 7,000 जोंहा जेनेखि जोंहा राव दङ बेखौ जोङो फिसा हारि बुंनो हाया दा बिनि अनगायैबो जोंहा लेखायाव सोदोब बिहुङाव लिरजायै रोजा रोजा जोंहा भाषा दङ राव दङ सोदोब दङ बेखौ जों बाहायजोबाखै जोंनि मिथिंगानि नुनाय मानि जिमानखिनि जोङो नुथाय बे नुथायनि गासिबो जोंनि सोदोब दङ थ' आर्टिफिशियेलनि अनगायै जोंनि गासिबो नुथायनि जि मिथिंगानि जि नुथाय बेनि गासिबनिबो जोंनि सोदोब दङ जायखौ जोङो लेखायाव लिरजायाखै थ' जोङो अनजिमायावल' सुबुं सानखोआवल' जोङो फिसा नाथाय जोङो हारि हिसाबै फिसा नङा जोङो IAS IPS गासिबो जोङो मोननो हाबाय बा दङ जोंहा दिनैसिमबो मावबाय दङ जोंहा पलिटिकेलिबो जोङो गाहाय नङा जों खम नङा पलिटिकेलिबो जोङो मोनसे हारि हिसाबै गोबां गोजौआव दङ दा आरो दिनै मैया जोङो बर' फरायसा आफादा दिल्लीयाव दिनै फालिबाय दङ बर' थुनलाइ जोनोम सान साहित्य सभानि कमिटिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे आरो बेयाव जोंनि नरेन्द्र मदिखौ मैया लिंनानै लाबोदों बड'लेण्ड महासभायाव बेबायदिनो जोंनि मोनसे बियो सिनायथि बियो जोंनि मोनसे सिनायथि होननानै बुंनो हागोन दिनै मैया नरेन्द्र मदिया जोंनि भाषाखौ जोंनि जातिखौ बाख्नायनाय लोगो लोगोनो गासै बुहुमनि मानसिफोरा जोंखौ बर' दं बर' हिसाबै जोंखौ सिनायथि मोनबाय होननानै आं सिनायो
नङाबा जोंनि बर'खौ सोर मा बबेयाव दं बेखौ जों मिथियामोन। मैया नरेन्द्र मदिनि जोंनि गाहाय मन्त्रि इन्डियानि भारतनि गाहाय मन्त्रिनि खुगाजोंनो गासै बुहुमनि बांसिनानो बिथांनि खुगाजोंनो जोङो जोंनि बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद बेखौ जोंखौ बर' जातिखौ बुहुमावनो फोरमायना होबाय होननानै आं सानो।